guys दिनै जोङो बेलेग जायगायाव थांनो नागिरदों नै आबैमोन आनैमोन जमा जालायबाय ने दा थांसै जों नै गारिया खारथ'वाखै लोगोफोरा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों थांनो थियारि खालामो साहा बागान गेजेरजों जोङो दा थांगासिनो गेट मोनबाय नै हाबनोसै दा मन्दिरनि गेट मोनफैबाय जों दा नै थांगासिनो दा हिरिम्बा बाथौ थानसालिनि गेटजों हाबलांसिगोन जों दा नै बेयो दानबाक्सु दा जोङो दानबाक्सुआव फैसा सोबाय नै मन्दिर सिङाव सेन्देल गानलांनो मोना बिनि थाखाय जों सेन्देल खुबाय नै दा थांगासिनो जों मन्दिर सिङाव हाबनो थाखाय जाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव बोर बिनो थांगोन बेनो बेखौनो मोनगोन ओंखायनो जोंबो थांदों बोर बिनो थांबाय जों दा नै बेरायबाय दसे सम ओमफ्राय बिनि उनाव मन्दिर सिङाव हाबनोसै आरो हिरिम्बा बाथौ थानसालिनि सेर सेर बिबार बारि दंफां लाइफांजों बुंफबनाय जि समायनाखानो आरो बिनि सेरावनो फुख्रि दं दा नैबे गोथै सि बाउनाय सोर गिदिं गिदिं जोब्बाय जों दा बेबायदि आखाइ बे मोनफा खामानि मावग्रा धर्मखौ जों लासंनानै जोंजों जमायनानै बेखौ अगियान सुबुङा दसे जों मेलायाव हाबैबाय नै मेलायाव बायदिसिना दखानजों बुंफबनाय जों बे दखान बायदिसिनाजों बुंफबनाय जों बाहाय दसे बेरायनानै गोजोननाय मोन्दों बेगा मोजांथार जागोन बाल माथो दखानाव थाङाबालाय नोंसोरो जों न'आव थांनोसै मोनाबायना